नमस्कार खुलुमबाय मेहु आब्लकाद जेम्स मुसाहारि आरो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द आसा खालामो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोना मेंनो रोङि खामानि मावगासिनो दङ गावबा गावनि लाइफनि थाखाय आरो बिमा बिफानि खोथा बाथ्राखौ लानानै आं बेखौनो आसा खालामो दिनैनि भिडिअआ जाहैबाय मा दिनै बड' आर्टिस्ट माने बड' कालचार माने आर्टिस्टफोरनि थाखाय दिनै मोनसे मिटिं दंमोन आंनि सायाव ना बे जथुम्माया जानानै थांबाय आरो बे जथुम्मायाव डिसिसन लाखांबाय बे डिसिसनानो जाहैबाय लाइफ टाइम माने थैजासिम माने जेम्सआ बड' फिल्माव फैनो मोनला गुड आं एग्रि आङो मन्जुर आंनि गासैबो बर' इन्डास्ट्रिनि एक्टर एक्ट्रेस प्रडिउसार डिरेक्टर गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द आरो आङो नोंथांमोननि सेराव सरि बिनो नायदों आंनि थाखाय नोंथांमोना गासैबो रायजाजोब्बाय बिथां फैला आदामोन नेरसोन आदा पबित्र आदा पंकज आदा आरो गासैबो बर' हारिनि गासैबो आंनि थाखायनो रायजाजोब्बाय नोंथांमोना पाब्लिकजों बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय सरि आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खेबसेबाव जय हिन्द आङो नोंथांमोननि बे एग्रिमेन्टआव आं मन्जुर आं नोंथांमोनखौ जेबो बुंनो गोनां गैया आरो आं फंनैसो बाथ्रा बुंगोन दा बेखौ खोनासंनानै लाबानो जाबाय जाय दिनाव 2019आव दावराव जादोंमोन बै समावनो बेन खालामबाय होननानै बुंदोंमोन मालासिम बेनमोन आं बेखौबो मिथिया आरो बै समनिफ्रायनो आं बेन बाथ्राखौ खोनानानै आं दिनैसिम भिडिअ बानायाखै फिल्मबो बानायाखै आं एलबामबो बानायाखै आं रावजोंबो ओंखाराखै नंगौना नङा आङो पुरा बेन्डआवनो दंखायोमोन आं नोंथांमोननि खोथाखौनो लानानै आङो सोलिबोखादोंमोन नाथाय आं माब्लासिममोन बै बेन्डआ बेखौबो आं जेबो मिथिया दिनैसिमबो मिथिया आरो रावनिबो सोङाखैमोन जास्ट आं नोंथांमोननि खुगानिफ्राय खोनानायखौनो आं मानिनानै सोलिबाय दंमोन नंगौना नङा अब्ला दिनै आरो नेक्स्ट टाइम बेन्ड होननानै खोनाबाय गुड थैंक यू आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द मानो जेम्सआ मानो बेन्ड जानांगौ खोनासं जेम्स बायदि बर' हारियाव गुबुंले मानसिया कालचाराव मालाबाबो थानाङा मानि थाखाय फैनो गोनां इयुथ जेनेरेशना जाहाथे जेम्सखौ फिल्म लाइननिफ्राय बरनदों होननानै फैनो गोनां इयुथ जेनेरेशना गिनांगोन आं सासेल'सो आउट जादों नंना नङा नाथाय आं सासेनि थाखाय हाजारजन गथ'फोरा सिख्ला सेंग्रा हाजारजन गथ'फोरा दिनै बड' कालचारखौ गिसिगोन नंना नङा नोंसोर दिनै बेफोर खामानिखौ मावनो हायाब्ला नाथाय नोंसोरखौ रावबो गिनाय नङामोन आं बेखौनो बुंनो थाङो बिथां आदा पबित्र आरो बिथां फैलाजे बरगयारि आदा आं नोंसोरखौ बेखौनो बुङो नोंसोर दिनै जेम्सखौ एरख'दों गोबां मोजांनि खोथा मानो होनबा जेम्सखौ नुनानै फैनो गोनां उन्दै फंबाय बिनानावमोना गिनांगौ जेम्सआ सासेल'सो एरख'जादों नाथाय हाजारजना गाज्रि खामानि मावोब्ला हाजारजन एक्ट्रेसफोरा गाज्रि खामानि मावबोयोब्ला नंना नङा आं एक्ट्रेसफोरखौथ' बुंथ'ला फैनो गोनांगौ जागासिनो दं बे आं बेखौ बुंथ'ला बहुत डेन्जार जागोन बहुत माने बबावबा गिदिङै दङ बेखौ जेम्सआ गोबां मिथिगौ बेफोरखौ उनाव जागोन बेफोर उनाव जाबाय थागोन बेफोरखौ आं जेबो बुंथ'ला जेब्ला अन राउन्डआव मालाबा सौदावलायो अब्लानो बिराद डेन्जार जाबावगोन हा बेफोर खामानिया बेखौ आं जेबो बुंनो सानला बेनि सायाव नाथाय दा आंनि सायावसो बुंदों आरो ना जाहाथे खाबदान जायो गासैबो जाहाथे सोरनिबाखौ गाब्र'आ जाहाथे सोरजोंबा सोरनिबा नोजोराव गोलैनानै गासैबो एक्ट्रेसफोरा गाब्र'आ आं बेखौ सानो नाथाय जेम्सखौ एरख'दों गासैनिबो फंबाय बिनानावमोननियाव मोनसे गिनाय थागोन आं बेखौनो लुबैयो आं बेखौनो नोंसोर जि खालामदों आं बेवहाय एग्रि आंहा बेवहाय जेबो नोंसोरनि सेराव आङो नोंसोरखौ माने आथिं खुलुमथाबनानै बा आंखौ बिदि खालामा बेयाव जेबो बुंनो गोनां गैया नाथाय आंनि खामानिया बे नङादि बर' हारियाव थानानै बर' हारिखौ गुबुंले खालामनो नागिरनाय बेखौ जेम्सआ होबथानोसो ओंखारबोखादों जेम्सआ साख्रि थानायखायसो हायाखै होननानै बुंखादों आं गोबां भिडिअ'नो बुंगासिनो दङ आरो आंनि खामानिया बेसोदि आं दा फैनो गोनां उन्दै फंबाय बिनानावखौ माबायदि साख्रि सोनांगौ माबायदि साख्रि मोनहोनांगौ आं बेखौसो सानो नाथाय नोंथांमोना दिनै जोबोर मोजां खामानि मावबाय जेम्सखौ नोंथांमोननिफ्राय गोजान खालामदों आं बेनि सायाव जोबोर नोंथांमोननिसिम आंनि न'खरनिफ्राय जानानै आरो आंनिफ्राय जानानै आंनि न'खराबो बेयाव जेबो बुंनो लागा गैया नोंथांमोनखौ गाज्रि मोननो लागा जेबो गैया आरो आंबो गाज्रि मोननो लागा गैया बेनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द आरो आं बेखौनो बुंनो थाङो जोबनायाव आङो बर' कालचाराव 2014आव फैदोंमोन 2014आव आङो जोखोम फिल्म बानायबाय दिनै बिथां पंकज लाहारि आदाखौ लानानै पंकज आदा लाहारिखौ आङो आदा आंनि फिल्मा बिदि जानांगौ कमान्ड' स्टाइल जानांगौ फौजि स्टाइल जानांगौ होननानै आङो बुङै आदाखौ लिरहोनानै आङो 2014आव आं साक्सेस जादों मोनसे फिल्मावनो दिनै आं फैसा खरस खालामनानै फैसा गारनानै
आङो पंकज आदाखौ दिनै बर' हारिनि गेजेराव जौगाहोनो हाबाय बा सिनायथि होनो हाबाय जोखोम फिल्म बानायनायावनो आंखौ रायजोफोरा सिनायबाय पंकज आदाखौ सिनायबाय आरो नेक्स्ट फिल्म आं बानायबावबाय जिनिर संगिनाखौ लानानै पंकज आदाखौ लिरहोबोनानै बेनिफ्राय पंकज आदाखौ आं दिनै आंनि जोंनि जायगानि मानसि बिथां पंकज लाहारी आदाखौ आङो बर' फिल्म इन्डास्ट्रियाव जौगाहोनो हाबाय बा रायजोफोरनि सिगाङाव सिनायथि जाहोनो हाबाय बेनो आंनि माने मोनसे माबा आरोना प्राउड फिल खालामो आं जाय मानसिखौ दिनै रावबो सिनायनाय नङामोनबो जानो हागौ नाथाय बे मानसिखौ आं बर' हारियाव सिनायथि होबाय आरो बिथां पबित्र आदाया गोबां बोसोरनि सिगांनिफ्रायनो बड' कालचाराव सल' रोजाबो मेथाइ लिरोबो मिउजिक दामो सब जोंनि एरियायाव सिनायो नाथाय बिथांखौबो आङो फिल्म लाइनाव बिथांजों आं मा फिल्म बानायदों बड'लेण्ड फाइटार आं खरस खालामनानै फैसा आरो उदांस्रि बानायदों आङो बिथांखौ लोगो लानानै बिथांजों लोगो जानानै आं मोननै फिल्म बानायनानै बिथांखौबो आङो बिथाङा सल' रोजाबनाय बायदिसिना माबायाव फेमासमोन फिल्म लाइनावबो आं बिथांखौ लाबोनानै बिथांखौ दिनै आं फिल्म लाइनावबो रायजोफोरनि सिगाङाव सिनायथि होनो हादों बे आंनि गोसो सिङाव थागोन बिथांमोना पंकज आदा आरो बिथां पबित्र आदामोना आंखौ गाज्रि मोननो हागौ नाथाय आङो बिसोरखौ आंनि गोसोनिफ्राय माने आंनि माबानिफ्राय थाखा फैसा खरस खालामनानैबो आं रायजोनि सिगाङाव हारिनि सिगाङाव दिनै सिनायथि जानो हादों बेनो आंनि थाखाय जोबोर गोग्गाथाव आं गावखौनो गोग्गायो नोंसोर बुंलायना आं गावखौनो गोग्गाना लागोन आङो पंकज आदाखौ दिनै बेफोरबायदि सिनायथि जाहोनो हाबाय दिनै पंकज लाहारी होनना बुंबानो पंकज आदानि फिल्मा सोलियो नंगौना नङा जोखोम बानायबाय जिनिर बानायबाय लोरगिदिङा बानायबाय बेनि उनाव दा गिदिर प्रडाक्सनाव बिथाङा मोनलांबाय बिथाङा दिनै धीराज लोरगिदिङा गान्जा फाग्ला बायदिसिना फिल्म दिनै बिथां दा बिसम्बि बानायबावदो बिथां धीराजआ बिथांखौ लाबाय धीराज प्रडाक्सना बिथांखौ लानानै खामानि मावो दा आंनिफ्रायसो स्टार्ट जादोंमोन नालाय बेनिखायनो आंनि गोसो सिङाव बे प्राउड फिला थाबाय थागोन आरो नोंथांमोना आंखौ गाज्रि मोनो बा मा मोनो बे गोसो सिङाव आंनि गोसो सिङाव प्राउड फिल मोनसे थागोन बिथां पंकज आदाखौ आं फिल्म लाइनाव बोखांदों आरो पबित्र आदाखौबो आं फिल्म लाइनाव मोननै फिल्म बानायनानै गोबां मानसिजों सिनायथि जाहोदों आंनि गोसो सिङाव थागोन आरो ना आंहा आरो जेबो बुंनो गोनां गैला फैनो गोनां भिडिअखौ नोंथांमोना नेबाय थादो आंना न'आव प्रब्लेम जाना दङ मामिया जोबोद डेन्जार सुगार बारा जाजोबदों प्रेसार ल' जाजोबना दङ थाबायनो हाया मेगन नायनो हायाखै ओमफ्राय आंनियाबो लोमजालाय लांबाय दा आंबो लोमजानानैसो दङ गोसोआ मोजां नङा माने लोमजादों आंबो आइजों थाफानानै बेनिफ्राय दा आं नेक्स्ट साननैनि उनाव आं खैला मैलायाव मोनहैगोन आं दाख्लैनो बुंखादोंमोन खैला मैलायाव आं डनेसन होनो दङ माबा मोनसे दङ आं होगोन आं खैला मैलायाव डनेसन होनो थाखाय आरो मा खामानि मावगासिनो दङ नोंथांमोना बे भिडिअखौ नेक्स्ट भिडिअ नुगोन आरो बेखौनो बुंनो सानो आंनि गासैबो बड' कालचारनि आर्टिस्ट गासैबो प्रडिउसार डिरेक्टर जोबनायाव गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द।